बे न'आवनो थादोंमोन आङो नायदो एबाराव आंनि न'खौ थारमाने बायजोब्बायबो गैला सिफायजोब्बाय गासिबो अबस्थायानो गैया नै गासिबो औवा खुन्थिया लांदां फादां जाजोब्बाय नै बेखौ बोख्लायजोबसै गासिबो बोख्लायजोब्बाय ओरैबो लांदां फादां जाजोब्बाय बेखौ सिफायजोबनानै दा नै ओरै नैबाव थाहैबाय गासिबो औवानि जोब आरो हाराव गासिबो नै गिलु बालु औवा खुन्थिया सिङाव नै बेबायदि अबस्थामोन आरोना नै माबायदि अबस्थायाव थायोमोन आं खोरखि जोबलायलायनाय अखा हाजोब्बाय बायजोब्बाय गासिबो औवानि जोब आरो न' सिङाव सारनाथ' नै बेखौसो खालेब खालेब होनो नागिरदोंमोन बियो नै बेखौ